অনুষ্ঠানৰ আৰম্ভণি কৰা হ'ব সকলোৱে থিয় হ'বলৈ অনুৰোধ জনাইছো एलईडी नायदों लोगोफोर एलईडी बिराद मानसि हाय एवरीवन खुलुमबाय लोगोफोर आं दिनै मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय लोगोफोर मोनसे मिटिंआव बिराद गेदेर मोनसे मिटिं जानो गोनां बे मिटिंआव हेमन्त मामा आरो हाग्रामा महिलारि सार फैनो गोनां आरो बे मिटिंआनो जाहैदों महिलाफोरनो आइजोफोरनो चेकबुक राननाय 30,000 आइजोफोरनो चेकबुक रानगोन जाहैदों माबायदि रानो माबायदि मानसि जायो आरो मा बुङो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन बे भिडिअला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादों लोगोफोर चलो लैहोर मानसिफोर लोगोफोर नाय फैसा लाङो फैग्राफोरा बिराद मानसि लोगोफोर नैबे जाबाय हाबग्रा गेट बेयाव बिराद चेकिं सोलिदों आरो बेयाव फुरा चेकिं गोजा पुलिसनि जानला मेनला हाबनो मोना बेयाव आरो बांसिन बयसफोरखौ हाबनो होआखै फुरा हिन्जावफोरखौ हाबनो होदों लेडिसफोरखौ महिला ग्रुपनि चेक राननाय नालाय बयसफोरखौ हाबनो बांद्राय होआखै थेवबो जों सेस्था खालामनोसै सिङाव हाबनानै माबायदि भिडिअ लानो हायो लोगोफोरा नायलांबाय थादो बे हाबहैनोसै थौबिदोंब्ला बिराद मानसि लोगोफोर नै एकदम पेन्डेला मोनसे मोननै मोनथाम फुरा फुलफिल मोनथाम पेन्डेलाबो चेक रानदों चेक रानदों माने रानगोन फैथ'वाखै हाग्रामा सार आरो हेमन्त बिश्व शर्मा सार फैनो गोनां दा मा बुङो नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगाव एसे खोनासंहोनोसै बाब मानसिया बिराद मानसि लोगोफोर फुरा हाउसफुल बुंजोबनाय फुरा फुलफिल हाग्रामा फैनो गोनां बेयावनो होगोन दायो चेकबुकखौ बेयावनो रानगोन गावबागाव जायगानि बेयाव सम लिरनाय दंखाजोबो मा जायगानि बबेयाव नै बेयावनो होगोन फुरा लारि डिसिप्लिन बानायजोबखादों गावबागाव ग्रुपनि जोंना CM सारा दाबो मोनफैथ'वाखै फैबायानो नै सारमोननि गारिया फैबायानो सारमोना बिराद मानसि लोगोफोर सफैबाय हेमन्त बिश्व शर्मा सारा लाख मानसि लाख मानसि लाख हाजार गारि नाय सारा सफैबाय लोगोफोर नायग्राफोरा नायगासिनो दं पेन्डेलनि एक्टराबो नायदो नाय बिराद मानसि दा नायलांबाय थादो लोगोफोरा मा खोनासंलांबाय थादो ब्लगखौ बिराद हेभि जानो गोनां CM सारनि गारिया हेमन्त सार एलईडियावसो नायगासिनो लोगोफोर আমি লগতে আদৰিছো বিটিসি প্ৰধান হাগ্ৰামা মহিলাৰীদেৱ অসম চৰকাৰ সন্মানীয় মন্ত্ৰী জয়ন্ত মল্ল বৰুৱাদেৱ অসম চৰকাৰ সন্মানীয় মন্ত্ৰী উৰ্খাও বৰুৱা ব্ৰহ্ম মহোদয় সন্মানীয় বিধায়ক ফণীধৰ তালুকদাৰ বিটিসিৰ কাৰ্যবাহী সদস্য আখতাৰা বেগম অগাস্টাস টিকটা AWBCৰ ভাইচ চেয়াৰমেন সুভাষ তিৰ্কী কমতাপুৰ স্বায়ত্তশাসিত পৰিষদৰ জেনেৰেল মেনেজাৰ প্ৰণৱজ্যোতি বৰ্মন আৰম্ভণি কৰা হ'ব সকলোৱে থিয় হ'বলৈ অনুৰোধ জনাইছো एलईडी नायदों लोगोफोर एलईडी बिराद मानसि